गोदान बोसोरनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जिउआव जेन नोंनि रंजानायजों आबुं जायो। माब्लाबाबो जेन नोंखो दुखु होआ गसाया। नांगो जायोब्ला बोखावनानै ला रंजानाय आंनि हेपि निउ इयार। बे गोदान बोसोराव जायखौ नों मोननो लुबैयो बेखौ जेन मोनो। जिउआव जेन नोंनि सानफ्रोमबो समायना आरो सोरां जायो। जाफुंसारनाया नोंजों थायो जेन लोगो। गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय नोंनिसिम आंनि लोगो। हेपि निउ इयार। सम थांबाय, बोथोर थांबाय आरो थांबाय बोसोर। नोंनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय गोदान बोसोरनि हेपि निउ इयार। गासै दुखु दाहाखौ बावगारना गोदान मिजिं लाना गोदान साननाय हनाय जानजिखाना थुदु सिगांलांदोनि मोजां खामानि मावनि होनना हेपि निउ इयार।